बर' सुबुं गोबां सुबुंफोरानो बुंनो नागिरो दि बर' सुबुं आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनि गेजेराव गोबां फाराग दं। औ नंगौ, फाराग दंमारो। बर' सुबुं एबा गुबुन हारिनि सुबुंनि गेजेराव फारागथिया दंमारो। बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो मिथिंगायारि थासारिजों गोरोबना थानो जोबोद मोजां मोनग्रा हारि। बिसोरो जोबोद बोलोगोरा, गुवार गोसोनि, गेदेमा सान्थौनि, फोथायसुला, रागाबो जोङो नाथाय अननायाबो गोबां। महर मुस्रियाबो रावजोंबो रुजुजाया। एसे गुबुन रोखोमनिखा। नाथाय बिब्दि होननानै आं बुंनो सानाखैदि गुबुनफोरा मिथिंगाखौ मोजां मोना, अदेबानि गोसो थौले एबा गाज्रि गोसोनि होननानै। बे बुहुमाव गासैबो सुबुङानो आनान गसाइनि अननायनि दान गोजासो। बे बुहुमनि मिथिंगायानो सुबुंखौ थांना थानायजों लोगोसे गावखौ जौगाहोनो फोरोंदों। जेसेबांखि सान्थौगिरि, बिगियानगिरि, राजखान्थिगिरि एबा रांखान्थिगिरियानो जाया मानो, गासैबो मिथिंगा सम्पदनि अनगा रावबो जेबो साननो हाया। बे बुहुमनि मिथिंगायानो सुबुंखौ थांना थानायजों लोगोसे गावखौ जौगाहोनो फोरोंदों। जेसेबांखि सान्थौगिरि, बिगियानगिरि, राजखान्थिगिरि एबा रांखान्थिगिरियानो जाया मानो, गासैबो मिथिंगा सम्पदनि अनगा रावबो जेबो साननो हाया। मिथिंगानि सम्पदखौ लानानै दिनै सुबुंफोरा गोबां गोजौ थाखोआव आवगायलांनो हादों। बिटिआर ओनसोलावबो बर'फोरजों लोगोसे गुबुन हारिनि सुबुंफोराबो गोबां जौगानायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि बैफोर जौगाथाया गासैबो बर' सुबुंफोरनि जांख्रिखांनायनि फिथाइ महरै जादों होनना जों बर'फोरा साफ्रोमबो दुग्गां खालामालाबानो थानो हानाय नङा। बर'फोरा गाव खुंथाइ गोहो मोननानै जेसेबां जौगानो हादों, बिनि सिगां आसामनि सिङाव थानानै बैबायदि जौगाथायखौ नुनो मोनाखैमोन होनना बुङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरा हादान जानाय आखलाथ' दंखायोआनो, दाबो सोरबा सोरबा जाबावो। नाथाय बर'फोरा गाव खुंथाइ मोननानै बेफोरनिफ्राय गोबां गोजान जानायखौ नुनो मोन्दों। दिनैनि सानफोराव बर'फोरा गोबां नङाब्लाबो एसे रोंबाय। रांखान्थि, राजखान्थि, धोरोमखान्थि, समाजखान्थि आरो लेखा रोंनाय बिथिङाव गैया नङा एसेब्लाबो खर' दिखांनो हानाय जाबाय। बिनि गेजेरावनो जों बर'फोरा दिनैनि समसिमाव मोनसे दुखुनांथाव बाथ्राबो जानानै फैदों। आसामनि बबेबा खनानियानो जा एबा बिटिआर हालामनियानो जा, गोबां बर'फोरानो जेसेबांखि दुवा मानो गावनि थामोनथायानो गैजारोङा। बे मोनसे जोंनि गावखौनो गियान गैथारि बायदि एबा आदुवानि हाबा बायदि दिन्थिनाय जादों। बावनासा जानानैबो अख्रांनि हाथरखि थुख्लायनो नाजानाय बायदि नुदों। मानो होनोब्ला बर'फोरनि माखासे ओनसोलफोराव खायसे सुबिदाफोरा दासिमबो गैया। जेरै मोजां हान्थामेला, लोंनाय दैनि मोजां राहा, फरायनायनि मोजां खाबु, समाज जौगानायनि मोजां खान्थि, रांखान्थि जौगानायनि मोजां राहा, मोब्लिब गोहोनि फोनांजाब आरो सावस्रिनि थाखाय मोजां फाहामथायफोर गैया। बेफोर मानो जादों? बेफोर गासैबो गावनि हायाव गावनो आंनि होनना लानो हायैनि थाखाय जादों होनना सानोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा खोमा। जों माखासे बर'फोरा बबे हाखौ गावनि मालाय गावनि होनना बुंनो हाखो? गावनिब्लाथ' गावनि मुङाव फोरमानलाइ थानांगौमोन। दिनै जों गावनि हानि फोरमानलाइ दिन्थिनो हायैनि थाखायनो सरकारनि माखासे जौगाथायनि आसनिफोरखौ मोननो हायाखै। जों ट्राइबेल होनना गावखौ सरकारनि जायखिजाया आसनिफोरनि बाहागोनि बिगोमा होनना सानना लायो। नंगौ, जों बिगोमामार, नाथाय नोंहा मा फोरमान दं? जेबो फोरमान गैया। बेफोरनो जोंनि गोरोन्थि। एसियान ट्राइबेल इन्डिजिनास पिपल कमिसननि गेजेरजों एसिया हादोरमानि सिङाव जेसेबां ट्राइबेलफोर दं, बिसोरनि थाखाय गोबां सुबिदानि मोनथायफोरखौ होनानै दोनदों। नाथाय जोंनि भारत हादराव ट्राइबेल सुबुंफोरनि मान सन्मानानो गैया। बेफोरखौ खालामदों भारत हादरनि खंख्ला गोसोनि गाद्दि लुबैसुला आरो थाखानि एमाव उन्दुनो लुबैग्रा सुबुंफोरानो। बिसोरनो हारिनि धोरोमनि फाराग खालामफ्लानानै बे फारागथिखौ फोजोबनायनि असिला होनानै सुबुंफोरनि साननायखौ गला खालामो। जाउनाव दिनै रावबो गावनि हारिनि मोनथाय एबा जौगाथायनि मुङै सानाबालानो बिनि सिमां दिन्थिफ्लानानै गावनि स्वार्थखौ फुरा खालामनोसो मावनायखौ नुनो मोनगासिनो दं। बेफोरनि जाहोनावनो दिनै बर'फोरा गावनि मोनथायखौ गावनि खालामना लानो हायाखैबो जानो हागौ। आरो बिनि फिथाइखौ मोनगासिनो दं गोथौ हाग्रा ओनसोलाव हा आवग्रिनानै थानाय बर' सुबुंफोरा, जायफोरा दिनै मैदेर दावदेरजों गोबां जुजिनानै जिउ खुंगासिनो दं। एसे मोजां गय, खान्थाल, थाइजौ, औवा, बारि बागान आरो समायना आबादनि दुब्लिफोर। नाथाय मा खालामनो, बैफोर हानि जेबो फोरमानलाइयानो गैया। बिटिआर एबा बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि बांसिन हा-हुफोरानो आयेन बेरेखानि गेजेरजों आवग्रिना लानाय गोजासो। आसाम सरकारा दिनै गोसो जाब्ला गासैखौबो बेनिफ्राय हुरनजोबनोबो हागौ। बेबायदि खायदा बोरायखौथ' आमाइसोआ बाहायबोगासिनो दंखायो। बेनिखायनो मानगोनां रायजोफोर, बे फोरमायथिनि गेजेरजों जोबनायाव बेखौनो खावलायनो लुबैदों, नोंथांमोननि हाया जुदि लेन्ड एडभाइजारिनि सिङाव गैयाब्ला
एबा हाग्रा रिजार्भ हाब्ला नङाब्ला जायखिजाया आनसार्भेड हाफोराव दङब्ला थाबैनो फरेस्ट राइट एक्ट 2006 नि गेजेरजों मावनानै लानो नाजादो। बिनि थाखाय जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोरनाव थाबैनो सुलाद लादो। मानोना गोख्रोंसिन पावार एबा आबुं बड'लेण्ड मोनब्लाबो हा हुखौ ओरैनो मोननो हाया। माखासे क्राइटेरियानि गेजेरजों थाङोब्लासो मोननो हायो। सुबुंनो गावनि मुङाव थानाय हाखौ गोथां थासान्दियाव जेरै नांगौ थैनायनि उनावब्लाबो खरलबसे हानि गोनांथि जानानै फैयो। बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिनो गोनांथार, मिथिंगायारि सम्पदखौ रैखा खालामना लाखिनाया जों सुबुंफोरनि मावनो गोनां हाबा। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।